हाय लोगोफोर नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बारियाव बेरा होगासिनो आदैमोना बारियाव बेरा होगासिनो नै रासिगोन ना आदै नायलाय बेयो फुल बायदि माबायदि मोजां मोजां नुथारदों एबार अमाखौ हगारनो हासिगोन माथो अमाया हनै देरथारबाय जोबथारसिगोन गेन्द्रा लामायानो गैला माथो नै गेन्द्रा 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 उइ गेन्द्रा हाग्रा जानाय होथारदों नै लोगोफोर बोरमा हाबफैयोना ओंखायनो नै बारि बेरा दुमजोब्बाय जोंहा नै जि हगारसोगारो बोरमा मानसिफोरा लोगोफोर ओंखायनो बारि दुमबाय बिथिंबो हाबो फुख्रिनि दैयानो रानजोबथारबाय Bố thằng nữa bố thằng nữa mấy mươi đồng hơn mấy mươi đồng sao làm mày không bông nào